खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव इन्डियान हिस्ट्री जीके भारतनि जारिमिनारि गियान खौरां पार्ट 1 खौ लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो। फैदो बिदिब्ला जागायनोसै। कुइसन नम्बर 1 आव दङ हारापान सिभिलाइजेसनखौ मा मायथाइयाव संखांनाय जादोंमोन? आं बर'खौल' फरायथिनानै होगोन आरो मोनफ्रोमबो कुइसनावनो मोनब्रै अपसन थागोन। नोंथांमोनहा एन्सारखौ होनो नाजा। आं डाइरेक्टलि थोंजोङै आङो फिननायखौल' होगोन, फरायथिगोन। स' बेयाव मोनब्रै अपसननि गेजेराव बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर D 1921। कुइसन नम्बर 2 सोरखौ गुप्ता सासनगिरि होनना मिथियोमोन? नोंथांमोनहा एन्सारखौ होनो नाजा। So बेनि correct answer जागोन option number A Sri Gupta. Question number 3 पल्लवा राजफोलेरनि राजथावनिया दंमोन बबे जायगायाव दंमोन? नोंथांमोनहा मोनब्रै अपसननिफ्राय एन्सारखौ होनो नाजा। So बेनि correct answer जागोन option number A Kanchipuram. Question number 4 विक्रमशिला इउनिभार्सिटीनि गायसनगिरिया सोरमोन? So बेनि correct answer जागोन option number C Dharmapala. Question number 5 सोर राष्ट्रकूटा सासनगिरि मुंदांखा शिवनि कैलास मन्दिरखौ इल'राआव लुदोंमोन? नोंथांमोनहा एन्सारखौ होनो नाजा। So बेनि correct answer जागोन option number C Krishna 1. Question number 6 सनानि खावरिया भारताव सोरजों बाहायग्रोजादोंमोन? स्क्रिनाव नुनाय मोनब्रै अपसननिफ्राय नोंथांमोनहा एन्सारखौ होनो नाजा। बिदिब्ला बेनि correct answer जागोन option number B the Greeks. Question number 7 बृहदेश्वरा मन्दिरखौ थान्जौराव सोर लुदोंमन? So बेनि correct answer जागोन option number B राजा राजाचला 1. Question number 8 सोरखौ बेनि देरहानायनि थाखाय भारतनि नेपलियन होनना बुङो? बेयोथ' जोबोद कमन कुइसन लोगोफोर, नोंथांमोनहा बेखौ मिथिथारनांगौ। स' बेखौ एन्सार होनो नाजा। स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार D सुमद्रा गुप्ता। बियो बार बार फैबाय थायो। कुइसन नाम्बार 9 मुंदांखा कैलास मन्दिरखौ इल'राआव सोरनि दैदेननायाव लुदोंमोन? स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार D राष्ट्रकूटा। ताजमहलनि आर्किटेक्टआ सोर? सरि कुइसन नाम्बार 10। स' बेनि कारेक्ट एन्सारा मा जागोन नोंथांमोना अननानै खिन्थाहर। स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार A उस्ताद आहमेद लरी। कुइसन नाम्बार 11 पल्लवासनि राजथावनिया बबेयावमोन? एन्सारखौ होनो नाजा। स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन option number C Kanchipuram. Question number 12 Indus Valley Civilizationआव ल'टाला मानि थाखाय मुंदांखामोन? बेयो most important question लोगोफोर, नोट खालामनानै लानो हागोन नोंथांमोनहा। स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन option number B Dockyard. Question number 13 Indus Valley Civilizationनि ल'टाल डकयार्ड साइटआ बबे जायगायाव दं? बेबो जोबोद इम्पर्टेन्ट लोगोफोर, नोंथांमोनहा नोट खालामनानै ला एन्ड एन्सारखौ होनो नाजा। बिदिब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन option number A गुजरात। Question number 14 त्रिपिटाकास सोरनि धोरोमारि बिजाबमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन option number D बुद्धिस्ट। Question number 15 गाहायनि बबे हारापान साइटआ डकयार्ड दंमोन? बेबो जोबोद इम्पर्टेन्ट लोगोफोर। स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन option number C ल'टाल। Question number 16 सोरनि समाव राङारि आरिमुआ जोबोद जौगासारदोंमोन? एन्सारखौ होनो नाजा। स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन option number C जाहांगीर। Question number 17 मुगलनि राङारि आरिमुआ सोरनि? स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन option number C जाहांगीर। Question number 18 दिन-i-इलाही गोदान धोरोम
सोरजों जागायजेनहोजादोंमोन? स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्सन नाम्बार C आकबर। रेजिया सुल्तान कुइसन नाम्बार 19 रेजिया सुल्तान जाय दिल्लीनि थ्र'नआव जिरायनाय गिबिसिन आइजोमोन बियो सोरनि फिसाजोमोन? नोंथांमोना बेखौ मिथिखायो जानांगौ। थाबैनो एन्सारखौ हो। स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्सन नाम्बार C इल्तुतमिश। लास्ट कुइसन नाम्बार 20 सोर भारतसिम हाबफैनाय लैथोआरि लामाखौ संखांदोंमोन? बेयो जोबोद कमन कुइसन लोगोफोर, नोंथांमोना हाखागोन। एन्सारखौ होनो नाजा। स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्सन नाम्बार A भास्को डा गामा। स' बेखिनियानोमोन इन्डियान जिकेआ। भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनानै हो। आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ। थेंक्स फर वाचिं।